जोंनिखा बे हाया जोंनिखा जोंनि गावनि बिबाननि हाखौ बे लरेन्सआ होदों हिम्मत दंसा आंबो नुदों ससियेल मिडियायाव बे प्रमद बर' ओमफ्राय माबामोना लरेन्स इस्लारि मोना जोंनि आइ आफाखौ थगायगासिनो मा रोखोम थगायदों गावसोरलायनो खुनु एनअसि हराखै आरो बर'फोरनि हाखौ बड'लेण्ड ओनसोलाव गभर्नमेन्टखौ बिदि सेना लाहोनानै बायदिसिना अफिस टुफिसनि थाखाय लाहोआ होनना বা কোনো ব্যক্তিগত মানুহৰ মানে সম্পত্তিটো লৈ পেলাই তেনেকুৱা কোনো আঁচনি নহ'ব কিন্তু লেণ্ড যিহেতু ট্ৰেন্সফাৰ এটা ছাবজেক্ট কাউন্সিলে দিলেহে হ'ব ইয়াত অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠান কাউন্সিলে নিদিলে নহয় आरो बेनिफ्राय भातारमारि गामिनि आइ आफा रायजो राजाफोरखौ दुखुआव खोख्लैनाङा बिसिनि हाखौ एक इन्सिबो थैलाय उजिलाय लाहोनो मोना लाहोनायाव जों गैया फात्तासो होनांगौ सोरनिबा हाया जुदि थौजि बाहेरा दङब्ला जिहेतु जुग जुग बाहेरा जाबाय बेयाव आंनि बुंनो गोनां बाथ्रा बेनो जे आथिखालनि बिजेपिनि जे स्टेट गभर्नमेन्ट दङ डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आरो बिटिसिनि चिफ प्रमद बर'नि दैदेननायाव जोंनि बड'लेण्डनि जि मोनसे गभर्नमेन्ट दङ बे गभर्नमेन्ट मोननाया लोगो नांनानै थांनाय बोसोरनै समनि गेजेराव जोंनि बड'लेण्डखौथ' फोजोबथारनो सानथ्र'हायै खैसार कनस्पिरेसि अलरेडि साखांजोब्बाय फानदौलिं साबाय आरो बे फानदौलिंआव नांहोनानै बर' हारि आरो बड'लेण्डखौ फोजोबनो थाखाय बिसोर अलरेडि थामथिम माखासे खामानिखौ मावखांजोब्बाय आरो बेनि फोरमान हिसाबै जोङो रग' रग' माखासे जाथायखौ बुंनो हायो नै दाखालिसो आङो गुवाहाटीयाव दंहैयोमोन भातारमारि गामिनि जोंनि सासे खोब मोदोम गुदुं ससियेल एक्टिभिस्ट लालु ब्रह्म बियो आंनो फन हरनानै खिन्थाहरबाय जे जों गामिनि भातारमारि गामिनि 36 बिगा हाखौ क'क्राझारनि डिसि अफिसनिफ्राय एसडिसि थिनहरनानै डिसिनि रायनो माबा गोदान बांल' लुगोन डिसि अफिस लुगोननो सार्किट हाउस लुगोननो माबा माबि गोदान गोदान अफिस लुनो थाखाय हाखौ सेना लानो नागिरदों मा खालामनांगौ होनदों आं बाहाय जुजिनांगौ गुवाहाटीयाव बियो 24 जुन खालि सानै थान्दै दैथायहरनानै आंखौ लोगो हमहैदों नै मैयाबो भातारमारि गामिनिफ्राय सानैखौ रेसपन्सिबल मानसि बिथांमोना थांनानै आंजों सावरायहैदों बिथांमोनखौ हानायखिनिखौ आं माखासे एडभाइस होदों जोंनि बुंनांगौ बाथ्रा बेनो बे हाया गोदो गोदायनिफ्रायनो जुग जुग आबै आबौनिफ्राय मोननाय हा बियो बेखौ थैले उजिले भातारमारि गामियानो जा बा गुबुन गामियानो जा बड'लेण्ड ओनसोलनि एक इन्सि गामि दरसे हाखौ बर'फ्रा थैले उजिले हगारनो हाया बिनि थाखायनो जों गुवाहाटी हाइकर्टआवबो पिआइएल केस होनानै आसाम गभर्नमेन्टनि बिटिसि गभर्नमेन्टनि जे गाज्रि पलिसिफोर बे पलिसिखौ जों चेलेन्ज खालामगासिनो दं आरोखि बे भातारमारि गामिनि बर'फोरनि हाखौल' सेनो नागिराखै गुवाहाटीयाव दाख्लै गोजां बोथोर समाव गरसुक ओनसोलाव गोबां बर' न'खरफोरखौ होखारबाय गोजां बोथोर समाव न' बां सिफायजोब्बाय सय सम्पति धंस खालामजोब्बाय आरो नै दाखालि मे मासनि 13 थारिखआव गुवाहाटी सहरनि सिङाव थानाय बरबारि गामियाव 40 न'खर बर'फोरखौ न' बां सिफायजोब्बाय बुलडोजर लगायबाय जेसिबि लगायबाय दिनै मानसिफ्रा बिराद हाहाकार दं आङो खेबथाम नायहैखांबाय बिसोरनि अबस्था बिराद गाज्रि दिनैसिम प्रमद बर'आ लरेन्स इस्लारिमोन उरखागरा ब्रह्म सासे केबिनेट मन्त्रि दं बे गुवाहाटीयाव बरबुरि ओनसोलाव जोंनि बर' फिसाफ्रा आराय आथानै जे दिनै जिउ खांगासिनो दं होखारजाबाय न' बां सिफायजाबाय एक सेकेन्ड एक मिनिटनि थाखाय बिसोर बाव थांनानै नुजाहैयो ओमफ्राय बाव फैनानै खोनाफैबावबाय आंबो नुदों ससियेल मिडियायाव बे प्रमद बर' ओमफ्राय माबामोना लरेन्स इस्लारि मोना जोंनि आइ आफा रायजोखौ थगायगासिनो मा रोखोम थगायदों गावसोरलायनो खुनु एनअसि हराखै आरो बर'फोरनि हाखौ बड'लेण्ड ओनसोलाव गभर्नमेन्टखौ बिदि सेना लाहोनानै बायदिसिना अफिस टुफिसनि थाखाय लाहोआ होनना
हयरे दिनै आंबो फैनो मोनफैबाय क'क्राझार डिसि अफिस एसडिसि अफिसनिफ्राय जों मोनसे रेकर्ड दिहुननो हाबाय जे 2021नि 3 सेप्तेम्बर खालि 31 बिगा हा बे भातारमारि गामिनिफ्राय दानख'नानै डिसि अफिसनो गथायनायनि एनअसि अलरेडि बिसोर लिरना हरबाय बेनि उनाव नभेम्बर दाननि 1 थारिख 2021नि बेवहायबो बिगाबा हाखौ होनायाव अबजेक्सन गैया होननानै एनअसि अलरेडि हरबाय गांनै एनअसि हरखांबाय 2021नि 3 सेप्तेम्बर गांसे 2021नि 1 नभेम्बर गांसे गासै 36 बिगा हाखौ डिसि अफिसनो हगारनायनि एनअसि बिसोर होयो फारसेथिं रायजोखौ थगायगासिनो दं एनअसिबो होआखै जेबो होआखैलायनो मा सासे बिटिसिनि सिफआ बोरै थगायनो हायो भारतनि संबिधान गीता भागवत इसोरखौ शपथ ग्रहण खालामनानै समाय लाग्रा मानसिफ्रा बोरै थगायनो हायो आरो बे क'क्राझार इस्टनि एमएलए दाख्लैसो गोदान एमएलए जादों बियो सेंग्रा मानसि बियो जों अनो एबसुनि जेनेरेल सेक्रेटारिमोन लरेन्स इस्लारि बेबो थगायना बुंगासिनो दं मा बुंदों बियो खुनु एनअसि थन'सि हराखै जों हरो होनदों अलरेडि हरखांबाय बोसोरसे बारलांबाय एनअसि हरनाया मा जाखो बियो नोंसोर जुदि बर' जाथिनि बड'लेण्डखौ सालायनो दायित्व मोननाय बे मानसिया जुदि जों आइ आफा रायजोखौ बिदिनो थगायबाय थायोब्ला आरो जोंनि बड'लेण्डनि हा बड'लेण्डनि अट'नमिखौ जुदि फाननानै जायोब्ला हा नोंसोरखौ सोर बर' फिसाया फोथायनांगौ जागोन बेखायनो आं दिनै खावलायनोसो लुबैदों नोंसोर जेबो रोंखाला जेबो हाखाला बेखायनो इमिडियेटलि अन मरेल ग्राउन्ड नोंसोरो नोंसोरनि बिबानखौ गारना फैनांगौ आरो दुलाराय बड'लेण्ड ओनसोलनि आइ आफा रायजोखौ आं खावलायनो लुबैदों बे प्रमद बर'आ आसाम गभर्नमेन्ट मोनसे एनअसि हरबाय दं सिरि बड'लेण्ड ओनसोलाव गासै 4 जिल्ला दं दा तामुलपुरजों 4 जिल्ला जाबाय बे बड'लेण्डनि 4 जिल्लायाव जेसेबां ट्राइबेल बेल्ट ब्लक दं बेवहाय नेपालि अरिजिन मानसिफोरखौ गरखा नाम गोदान सोलायनानै आसाम गभर्नमेन्टआ ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानो हानाय हा बायनो हानाय प्रटेक्टेड क्लासाव अलरेडि सोखांबावबायसोमोनहाय दा जोंहा सन्देह दङ बे खेत्रआवबो प्रमद बर'आ बिटिसिनिफ्राय डेफिनेटलि एनअसि हरदों बियो जे नेपालिफोरखौ गरखाफोरखौ बड'लेण्ड ओनसोलाव ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थाहोनायाव जोंहा आपत्ति गैया होननानै सिरि बे एनअसि हरदों बे जुदि एनअसि हरामोनब्ला दिनै माने प्रटेस्ट खालामाखै दिनै नेपालिल' नङा बड'लेण्ड ओनसोलाव जेसेबां गुबुन गुबुन जाथि गस्थिनि मानसि दं ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जायफ्रा हा हु बायनायनि अधिकार गैया डिजार्भिं नङा पाट्टा मोननाङा रेजिस्ट्रेसन मोननाङा नामजारि मोननाङा बेबायदि मानसिफोरनो दिनै डिसि अफिसा सिरि हाखौ होखोमाजोबनोसै बेनि जाहोना मा 2020 मायथाइनि सेप्तेम्बरनि 4 थारिखआव प्रिन्सिपाल सेक्रेटारि बै समनिया मोनसे नटिफिकेसन होनानै 16टा डिपार्टमेन्टखौ डिसिफोरनो अलरेडि हरखांजोब्बाय आरो बे 16टा डिपार्टमेन्टआव मा डिपार्टमेन्ट दंबावो लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्ट डिसिनो लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टखौ हरखांनायनि उनाव डिसियाथ' खामानि मावखागोन मालाय दिनै थगायगासिनो दं दा बेखौनो जों चेलेन्ज खालामदों बिटिसि एकर्ड मथे जोंहा 39टा डिपार्टमेन्ट मोनदोंमोन बे 39टा डिपार्टमेन्टखौ दिनै बिसोर हरजोबनाय दङ आरो बड'लेण्डनि जिथु ओनसोलाव 3079 गान गामि अलरेडि हाबखांबायमोन बे 3079 गान गामिनि गेजेराव दिनै जुदि बाउन्डारि कमिसना 1012सो गामि बा 500सो गामि दाननांगौ होननानै रिकमेन्डेसन होयोबा दानजायोब्ला मा बड'लेण्ड थाबावगोन बियो मा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल थाबावगोन मा सिकित्सा थाबावगोन बियो बेखायनो जों चेलेन्ज खालामदों थैलाय उजलाय बड'लेण्डनि बाउन्डारिनिफ्राय 1 इन्सि गामि दरसेबो दाननो मोना खुनु पावार एन्ड फांसन खुनु साबजेक्टखौ दाननो मोना भातारमारि ओनसोलनि जिथु जोंनि आइ आफा रायजोफोर बिसोर जुग जुग बे जायगायावनो बे गामियावनो संसार जाबोनाय रायजो जाबोनाय मानसिफोर बर' समाजखौ दानायाव खांनायाव बाहागो लाग्रा गोबां बोराय बोराय मानसि थैलांबाय जेरै चक्रमणि ब्रह्म गोदो दुलाराय बर' समाजनि सासे बिराद गिदिर गायसनगिरि आफादगिरिमोन बियो
गवालपारा जिल्लानि बे जेला गोथाङै दंमोन जों फैबाय थायोमोन बिनि न'आव आरो बे भातारमारि गामियावनो गौरां दैमा जिङाव 1975-76 मायथाइयाव बर' थुनलाइ आफादनि गल्डेन जुबली सेलिब्रेसन जादों थैथां बिथांमोना बिराद खाथिदों बिसोराव माइरं दैरं हरदों थाखा फैसा हरदों अनेक खाथिदों आरो बे गामिनि रायजो राजाफ्रा बिसोराबो नैबेवहाय उपेन्द्रनाथ ब्रह्म बर' कालचारेल कमप्लेक्स गायसंबाय बिनि थाखाय फ्राय 10 बोसोरसोनि सिगाङाव 105 बिघा हा अलरेडि बिथांमोननो हरखांबाय 120 बिघा आरो दिनै जिखिनि 36 बिघा हा दंबावो बेखौ सेयोब्ला मा जाना थागोन बिसोरो बहा आबाद मावगोन बहा मोसौ मासेखौ खागोन बहा बोरमा गुमगोन बिनिख्रुइ अयनायसिन माबा थानो हागौ नामा हरो लाजिनांगौ बिसोर प्रमद ब्रह्ममोना बे लरेन्स मोना उरखाव ब्रह्ममोना आरो भारतनि आयेना मा होनो 6 सिडिउल मा होनो 6 सिडिउल आयेन मथे प्रभिजन मथे ट्राइबेलनि हाखौ ट्राइबेलनाव सोङाब्ला बा बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय पारमिसन होनोबा बेखौनो सोनो हाया 2013आव इन्डियान पार्लियामेन्टआ आंबो एमपि दं बे समाव मोनसे आयेन पास खालामदों लेन्ड एक्विजिसन एक्ट बे लेन्ड एक्विजिसन एक्टनि मोनसे सेक्सना बुंदों जे ट्राइबेलनि हाखौ दांनो नाङा दांनोनो मोना दिनै बे दांनो नागिरदों जुदिও बे ओनसोला ट्राइबेल बेल्टआव गोलैया दिनै इन दि मिन टाइम 2003आव बिटिसि एक्ट पास जाखांनायनि उनाव बिटिसि जोनोम जानायनि उनाव बे 6 सिडिउल आन्दाराव हाबबाय ट्राइबेल बेल्टनि आयेननिखौ गोख्रोंसिन 6 सिडिउल एक्टआ दा बे 6 सिडिउलनि प्रटेक्टेड जितु एक्ट दं लेन्ड एन्ड रेभिनिउ मेटारखौ डिल खालामनो हाग्रा बे एक्ट थासेयावबो बोरैहाय भातारमारि गामिनि जोंनि आइ आफा बिदा फंबायफोरनि हाखौ बोरै सेनो नागिरदों लाजिनांगौ बिसोरो गोथोंनि गावनि बिमानि हाखौ बे लरेन्सआ होदों हिम्मत दं बिसोर लाजिनांगौ दुखु फैयो असे खोथा बुंबा बिसोर गाज्रिसो मोनो जोंखौ बिराद बोराबो गाज्रि रावजों सोंखारि होयो बायदिसिना इउटुब चेनेल थ्रयै दिनैथ' जों जा नुदों जोंनि आइ आफाफोरनि सायाव बिराद गिदिर मोनसे टेररिज्म सालिदों बिसोरो निउ टेररिस्ट होननो नागिरदों बिसोरखौ गोदान सन्त्रासबादि मानसि बिसोर गुवाहाटि हाइकर्टआव PIL केस होनायनि थाखाय आं बायदि मानसिनि मुसुखा बानायनानै सावखांजोब्बाय डक्टर मंगलजों हाज'वारि रन्जित शेखर मुसाहारियाबा रन्जित कुमार बरगयारि बर' साहित्य सभानि गोदोनि बिराद लिडार एबसेन्ट लिडार अल आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरिमोन आरो दतमानि राजेन बर' बिथाङा दुलाराय बर' समाजनि आफादगिरि बियो बिनि मुसुखाबो सावदों लाजिया बिसोरो डक्टर दुलाराय बसुमतारी बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि बिथांमोननि मुसुखाखौ जोंनि मुसुखाखौ सावजोबदों आरो मा खालामबावदों नै दाखालि तामुलपुराव जालांनाय बर' थुनलाइ आफादाव दिननाथ बसुमतारीया जोंनि PIL केसआव सासे सिगनेटारि जानायनि दायावनो दाय दिहुननानै बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि बिबाननिफ्राय बिथांखौ होखारदों लासिंसिं बियो मानो खालामो बायदि दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रेसाराव खालामदों जाहैबाय ओमफ्राय ओरैबायदि 2 नम्बरि खालामबावदों एबसुनिफ्राय बै समाव 15 जन डेलिगेट हाबनो मोनो खिन्थु दाखालि मा खालामदों 15 जननि जायगायाव 30-35 जन हाबखोमादों जाहैबाय आरो मोनफ्रोमबो प्राइमारि बर' थुनलाइ आफादनिफ्राय 2, 3, 4, 5 हाबदेरना थांदों आरोखि जघन्य आरोखि जों खावलायो बर' थुनलाइ आफादा बे दिननाथ बसुमतारीखौ होखारनायनि जे थांखि बे थांखिखौ थाबैनो बोखांना लाफिननांगौ आरो बेनिफ्राय भातारमारि गामिनि आइ आफा रायजो राजाफोरखौ अत दुखुआव खोख्लैनाङा बिसिनि हाखौ एक इन्सिबो थैलाय उजिलाय लाहोनो मोना लाहोनायाव जों गैया फात्तासो होनांगौ सोरनिबा हाया जुदि थौजि बाहेरा दङब्ला जिहेतु जुग जुग बाहेरा जाबाय आसामनि लेन्ड एन्ड रेभिनिउ एक्टआ मा होनना बुङो सोरबा जुदि 12 बोसोर जुदि मोनसे हाखौ दखल खालामदोंब्ला बे फात्ता मोननांगौ अलरेडि बिसोरथ' खाजोना नाजागासिनो दं आरो बरबुरि जेसेबां जोंनि बर' फिसाफोर दं होखारजादों बिसोरखौ थाबैनो बे बरबुरि ओनसोलावनो न' बां लुफिननानै बिथांमोनखौ थाहोनो जायगा होनांगौ आरो खथि होनांगौ मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो
फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो जिसेआव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो जिसेनि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।